खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी। उदालगुरि जिल्लानि टंला ओनसोलारि लाइमोनफोरनि जौ जुवा गेलेनाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै सांग्रांथि मेल लादों बग्रिबारियाव। बाथौ महासभा टंला ओनसोलनि लाइमोनफोरनि नाजानायाव आरो बग्रिबारि दालायनि एबा बग्रिबारि दालाय आफादनि हेफाजाबाव दिनै बग्रिबारि बाथौ थानसालिनि लांगोनायाव जौ जुवा गान्जा उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै गोख्रों मोनसे सांग्रांथि मेल खुंनायखौ नुनो मोननाय जायो। बाथौ महासभा टंला ओनसोलारि लाइमोननि एबा लाइमोन आफादनि आफादगिरि दिलीप बर'नि मासि सामलायनायाव सांग्रांथि मेलखौ लाइमोन एबा लाइमोन सोलोंथाइ नेहाथारि पदुलाल बर'नि दैदेननायजों जाफुंसार एबा मेहेरगोनां खालामनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे आयदा महरै सोलोंथाइ, रांखान्थि, आखु, खान्थियारि सोलोंथाइ बायदि एबा समाज दानाय बायदि बायदि सांग्रांथि मेलखौबो लाफानाय जायो। बाथौ धोरोमनि खान्थि बायदियै अरुप बर' बिथाङा फोरमायोदि जौ लोंनाय, जुवा गेलेनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोर धोरोम आरो समाजनि बेरेखा होनना बुंथियो। दिनैनि बे सांग्रांथि मेलाव गोबां फरायसा आरो लाइमोनफोर एबा लाइमोन हिन्जावसाफोरजों लोगोसे आरो टंला ओनसोलनि गोबां गुन गोनां आरो मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लानायजों लाइमोनफोरनि जिउआव एबा लाइमोनफोरा एबा लाइमोननि जिउआव जिउ दानाय, सोलोंथाइ लानाय, गुन गोनां सोलोंथाइ लानांगौनि बिबुंथिनि गेजेरजों मेहेरगोनां दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबनाय जायो। बे समाव फिन फोरमायबावोदि टंला ओनसोलाव माखासे आयेननि बेरेखा खामानि मावनाय, जौ जुवा गेलेनाय बेफोरनि हेंथायै सांग्रांथि मेल लादों आरो बे सांग्रांथि मेल हिसाबै गिबियावनो गामियाव आफाद दानाय, गामि ओनसोलाव आफाद दानाय एबा गामियाव आफाद दानायजों लोगोसे गामि ओनसोलाव जाबायदि समाजनि बेरेखा खामानि बेफोरखौ होबथानाय गोबां बेफोरबायदि आयदानि गेजेरजों दिनै बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायखौ नुनो मोननाय जायो। दानिया फैदो दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै दैदेनगिरि बिथांमोना मा फोरमायजों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय, आंनि मुङा दिलीप बर'। जों टंला बियाब लाइमोन आफादनिफ्राय जों गामि दावबायनाय हाबाफारि लादों। बे गामि दावबायनायनि गुबै जाहोना जादों बेनो जोङो गामिनि लाइमोनफोरखौ धोरोमनि फारसे सांग्रांथि होनाय आरो लाइमोनफोरखौ माबोरै धोरोम सिबिनायाव गोसो बोनो हायो बेनि गुबै थांखि। आरो लोगोसे दा गामिनि दिनैनि थासारिया मोजां नङा, मानो होनब्ला माखासे जोंनि लाइमोनफ्रा माखासे जौ जुवा, ड्राग्स बायदि मुवा बेसादजों गोदोनानै दङ। बेखौ नोजोर बोनानै जों बेफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनाय, बिथांमोनखौ माबोरै जों धोरोमनि सांग्रांथि लाबोनायजों बिथांमोनखौ माबोरै जिउनि आखुथाय दानानै लानो हायो बेखौ जों नोजोर होदों। आरो सोलोंथाइनि फारसे बे दिनै जों लाइमोन आफादनि दावबायनायनि नैथि सान, बे नैथि सानखौ जोङो बियाबनि सिङाव थानाय बैग्रिबारि गामियावहाय लानाय जादों। बिथांमोननि जा लाइमोनफोरखौ जों लानानै सावरायनाय जाबाय। थारैनो जों मोजां नांदों लाइमोनफोरखौ लोगो मोननानै, बिथांमोननि जा गोसो होनानै हाबाफारियाव बाहागो लानाय। निस्सय जों आसा खालामदों जा उननि समाव बिथांमोना साफा साफा मोजां गोग्गो सोलोंथाइखौ लानानै गावनि लाइफखौ जिउखौ दानानै लानो हायो। आं बेखौ मिजिंथियो। बेखौ जों थारैनो जों दावबायनायखौ जाफुंसार होननानै सानना लानो हायो।